खुलुमबाय रायजो राजाफोर, नोंथांमोनखौ बरायनाय जाबाय जोंनि इउटिउब चेनेलाव। बेबायदिनो जोंनि गासिबो कार्टुन भिडिअसफोरखौ नायबाय थानो थाखाय नोंथांमोना जोंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै ला आरो खाथियाव थानाय बेल आइकनखौबो नोंथांमोना अलाव थुनो दाबाव, जाहाथे नोंथांमोना जोंनि गोदान भिडिअसफोरखौ सिगांसिन नुनो मोनो। लोगोफोर, नोंथांमोना साबस्क्राइब खालामनो दाबाव। आरो लोगोफोर, नोंथांमोना जोंनि भिडिअसफोरखौ लाइक आरो शेयारबो खालामनानै हो। Welcome to the second episode of Bodoland Dance DBD show. नोंथांमोनखौ फिन खनसे बरायफिननाय जाबाय जोंनि सेकेन्ड एपिसोडआव। जोंनि बे डान्स बड'लेण्ड डान्स सुपारहिट मोसानाय श'आवहाय जाजनि महरै दंफैयो बलिउड आरो लकेलनि मुंदांखा माखासे मानसिफोर। बिथांमोनानो जाहैबाय बलिउडनि आमलाइ खान, बलिउडनि सामब्राम खान आरो जोंनि लकेलनिनो मुंदांखा बाजै फावथुम। थ' लोगोफोर, जोङो दिनैनि श'खौ आवगायलांनोसै। अब्ला जोङो फैदो दिनैनि फार्स्ट कन्टेस्टेन्टफोरखौ बे श'नि स्टेजाव लेंहरनोसै। दिनैनि फार्स्ट कन्टेस्टेन्ट, बे मोसानाय श'नि फार्स्ट कन्टेस्टेन्टआनो जाहैबाय लावदुम आरो मेब्ला। लावदुम आरो मेब्ला, नोंथांमोना जेरावखि थाया मानो जोंनि बे डान्स बड'लेण्ड डान्सनि स्टेजाव दानो नुजाफैनांगौ। नोंथांमोनखौ दानो गुरैनो फैनो खावलायनाय जाबाय। हाय गाइस, थ' नोंथांमोनानो नामा लावदुम आरो मेब्लाया? दा नोंथांमोना जोंनि सिगाङावहाय मा पारफरमेन्स खालामनानै देखायगोन बेखौ जोंनो एसे फोरमायनानै होदो। आरो नोंथांमोना मा बैसोनिफ्राय मोसाजेनामोन आरो मोसानायनि बेसे एक्सपिरियेन्स जाखो बेखौ जोंनि सिगाङाव एसे फोरमायनानै होदो। औ, जोंनो लावदुम आरो मेब्लाया। आरो जों बे श'आव फैनानै जोबोद गोजोननाय मोन्दों। डान्स बड'लेण्ड डान्स श'आवहाय बड'लेण्डनि मुंदांखा आरो जोबोद फेमास श'आवहाय जों फैनानै जोबोद गोजोननाय मोन्दों। जोङो सिगांनिफ्रायनो बे श'आव फैगोन होननानै साननानै थाबाय थादोंमोन। आरो दिनै जेब्ला जों बेहाय फैयो अब्ला जोङो जोबोद गोजोननाय मोन्दों। जोङो खुसिजोंनो थरनै जोंना मोदैया गदों, थरथिंनै आरो जोङो जोबोद खुसि मोन्दों दिनैहाय। आरो नोंथाङा आंखौ सोंदों जोङो मा समनिफ्राय मोसाजेनामोन। जों मोसाजेननाया जोङो जोनोम जानायनि 3 मासनि उननिफ्रायनो जों मोसाजेनखादोंमोन, लावदुम आरो मेब्लाया। आरो आंनि खेथ्रआव आङो जेब्ला जोनोम जादोंमोन बेनि लोगोनो आङो गाबाखैबो बा आङो हसिख्रावाखैबो। आंनि आखाइ आथिङासो मोसानाय बादि मावग्लुबजोबदोंनो। बे समावनो आंखौ मोनथिखादोंनो आङो डान्सार जागोन होननानै। आरो नार्सआबो होनखादोंनो जे बियो सासे डान्सार जागोन होननानै। ओंखायनो जोंबो दा देरनानै जोङो मोसानायखौनो जोङो सोलोंलांबाय थाबाय। आरो जों बे दिनै डान्स बड'लेण्ड डान्स श'आवहाय फैनो हाबाय। हेल' डियार एन्ड माइ डियार रायजो राजाफोर, आं मेब्ला। आरो लावदुमा सैथोखौनो बुंदों। जोङो जोनोम जानायनि 3 मास उनावनो जों मोसाखादोंमोन आरो जोङो उन्दैनिफ्रायनो मोसायो। आरो जोंनि एक्सपिरियेन्सआ जाहैबाय जोङो जायखिया हाबाफारिफ्रावनो जोंखौ लेंहरो आरो जों बेहाय डान्स पारफरमेन्स होयो। जेरै बार्थडे पार्टि, जेरै हाबानि पार्टि, जेरै हिन्जावजों गारजानायनि पार्टि, जेरै हौवाजों गारज्लायनायनि पार्टि, ब्रेकआप पार्टि, जेरै गार्लफ्रेन्ड मोननायनि पार्टि, मेट्रिक पास जानायनि पार्टि, दाउला खासि जानायनि पार्टि, गथ'नि खानाय सिननाय पार्टि, जों जेरावबो थांजोबो। आरो जों बेनिफ्रायनो जोबोद एक्सपिरियेन्स मोन्दों। आरो बेखौ जोङो दिनै नोंथांमोननि सिगाङाव जोङो देखायगोन। हाब, माथो सिख्लाफ्राबो जा बुरजा दंफैयोब्रा मेब्ला, जोंखौ नायनो फैजोबथारदों माथो। हय रे हय, आंबो बेखौनो सानगासिनो दंब्रा। दिनै जोंखौ नुनानै इमप्रेस जालाजोबखासिगोनलै बिसोरो। हाबाब, नंगौ नामा लावदुम आरो मेब्ला? बिदिबाथ' नोंसोरो प्रफेसनेल डान्सारसो। दे बिदिबा जोंनो मोसानानै देखायदो। अके डियार। Party on the roadside, Party on the roadside, Whiskey bottle, Joe bottle, Let's go baby, let's go baby, let's go baby.
whiskey bottle jauh botol Musa leng bina Party on the roadside Botol gongday lena Gawa yang ni korowa Gojo gahai Jauh lang na feyabla Bima bipa onday gider sinay menijaya Ayu जोबोद मोजां जादों excellent dance मोसानाय बाय लावदुम आरो मेब्ला नोंथांमोना जोबोद मोजां मोसादों आंबो नोंथांमोनजोंनो पार्टी अन द रोड साइड खालामनो गोसो जालायलायबायमोन आंनि मोदोमा गासिबो मावग्लुबजोबबायमोन नोंथांमोनजों लोगोसे पार्टी अन द रोड साइड खालामनो थाखाय दा रायजो राजाफ्रा नोंथांमोना माबादि मोनखो लावदुम आरो मेब्लानि पारफरमेन्सखौ आं जोबोद मोजां मोनदों आंनिफ्राय आङो होगोन 10 out of 10 दा जोङो मान गोनां जाजेसफोरनिफ्राय मोनथिनानै लानोसै बिथांमोना माबादि मोनदों जोंनि मान गोनां आमलाइ खान सामब्राम खान आरो बाजै फावदुरमोन दा नोंसिनि पारफरमेन्सखौ माबादि मोनखो जोङो सोंनोसै अब्ला आमलाइ खान सार नोंथाङा लावदुम आरो मेब्लानि पारफरमेन्सखौ माबादि मोनखो बिथांमोननि बे पार्टी अन द रोड साइड गानावहाय नोंथाङा पार्टी खालामनो गोसो जादोंना जायाखै जोंनो एसे फोरमायनानै होदो सार मोजां जादों जोबोद मोजां जादों पारफरमेन्सआलाय आं मोजां मोनदों लावदुम आरो मेब्लानि बे डान्स पारफरमेन्सखौ आङो मोजां मोनदों बै समनि खोथाफोरखौ आङो गोसोखांदों जेब्ला आङो गजनी फिल्म बानायदोंमोन आरो गजनी फिल्म बानायनायनि सिगांनि खोथाखौ आं गोसोखांबावदों जेब्ला आङो जो जीता वो सिकंदरावहाय आङो पहला नशा पहला कुमार लेलायनाय गानखौ आं खनदोंमोन हाजोआव होमबा बेबादिनो जोंबो पार्टी अन द रोड साइड खालामोमोन हाजोआवहाय जोङो पाहाराव ओमफ्राय जोङो सिख्लाफोर एदावलायोमोन बै गोदै समफोरखौ आङो गोसोखांदों आरो आं जोबोद मोजां मोनदों बे मुंदांखा गानावहाय बेबादि डान्स पारफरमेन्स होनायखौ जोङो जोबोद नायनो मोजां जादों आरो आंथ' होगोन बेहाय 10 out of 10 मार्क्स आं होगोन Keep it up, my boys. Keep it up. मोजाङानो जादों डान्सआ आंबो मोजाङैनो मोनदों नाथाय आङो बे गानखौ सिगां खोनाफेराखैमोन आरो आङो बे गानखौ सिगां खोनायैनि थाखायनो आङो दिनैसो फार्स्ट टाइम खोनानायलाय एसे आन्दायनाय मोनदों बे पार्टी अन द रोड साइड गानखौ मानोना आंहाथ' रमान्टिक गानफोरखौसो खनो नालाय जेरै कभी खुशी कभी गम एखमबा खुशी एखमबा दुखु बेनि थाखायनो आङो एसे बुजिनो थान मोनदों आरो आङो बे हिप हपनि यो यो हेपि यो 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 योमा निगा यो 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 नायखौ आङो जानला मोनला बुजिलाबाया ओंखायनो आङो एसे थान मोनदों आंनि बाबायाबो दा बेबादिनो गान खनलाबायो यो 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 ओंखाम ओंख्रि मोनबाय नामा यो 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 होननानै ओंखायनो आंबो एसे मोजाङानो मोनदों डान्सखौ आरो डान्सआथ' खर'जों बे लेवरा फिथिंलायनाया खर'जोंहायनो साफ्रेलायनायखौ आङो मोजां मोनदों आरो बेनि थाखायनो आंबो पास खालामगोन बे पारफरमेन्सखौ पार्टी अन द रोड साइड गानाथ' जोबोद डेन्जार आरो बे गानावहाय ओ होननायखौ आङो जोबोद मिनिनो ओंखारदों जोबोद मिनिनो ओंखारदों आङो बे गाना एसेबां जे फानि जे आङो मिनिनो ओंखारनानै आङो फाखायाव गोग्लैलायबाय पार्टी अन द रोड साइड whiskey bottle जोबोद फानिखा बे गाना जोबोद फानिखा आइदै नै सामब्राम फाग्लाना जालायबाय बे फाग्लाया बेबादिनो उन्दुलाबाय थायोब्रा बे बिग बस नङालै सामब्राम भाई बिग बसआवसो नुदोंमोन आं बेखौ बेबादि उन्दु मिनिलाबायनायखौ उन्दु
मिनिलाबायोमोन हाब बुयै बुयै बियो फाग्लाया आरो नै बेहायबो लागायफैलायबाय डान्स बड'लेण्ड डान्सआवबो बेबादिसो मिनिबावबाय बियो फाग्ला सिखारदु फाग्ला बियो बिग बस श' नङाब्रा डान्स बड'लेण्ड डान्ससो बेबादि दा खालामसै नोङो मानो बेबादि स्टेजआव उन्दुलाबाय थायोब्रा नोंलाय सामब्राम बाहाय ना नोंना सिनस्रि सानाय बेमारसो जाबाय अबयसे मानसियाबो आंनिफ्राय बोरायसिनखा नालाय बियो 50 बारलायलायबाय मामुलि नङा बिदि नङाब्रा आं खुसि जाबासो बेबादि खालामोथ' आं जोबोद खुसि जादों आरो बे गानखौ खोनासंनानै आरो बांसिन खुसि जादों पार्टि अन दा रड साइड नों खुसि जायाखै नामा मासे मोजां गान मासे आसरित गान आरो लोगोसे पार्टि अन दा रड साइड आंनि लाइफजों मिलायोब्रा आंबोथ' पार्टि अन दा फुटपाथ खालामोना आंबोथ' पार्टि अन दा फुटपाथ खालामबाय थायो गोदोहाय केस जालायलायनाया आङो पार्टि अन दा फुटपाथ खालामनानै आंबो विस्कि बटल बियार बटल होबाय थायोब्रा आंबो बै समावहाय जेब्ला आङो जुवानथारमोन जेब्ला आङो बलिउडनि बेड बयमोन अब्ला आंबोथ' पार्टि अन दा रड साइड खालामोमोन बेखायनो आंजों मिलायनायखाय जोबोद खुसि जानानै आङो बेबादि उन्दु मिनिदों आरो लोगोसे बेनि उनावहाय पार्टि अन दा रड साइड खालामखांनानै फुटपाथाव गारिनि रेस सालायबावोमोन आङो मामुलि नङा नों हागोनफा बेबादि जोबोद मोजां जादों बेनि थाखायनो गाननि थाखायनो आङो होखागोन 70% मार्क्स मोनखाबाय आरो लोगोसे बे आंनि लाइफजों मिलायनायनि थाखाय आङो 30% मार्क्सखौ आं ओरैनो होखागोन स' बिसोरो आंनि नोजोराव बिसोरो पास जाबाय बे राउन्डखौ बिसोरो क्लियार खालामबाय बिदिबा फाइनाल जाबाय लावदुम आरो मेब्लाया जोंजों लोगोसे क'क्राझाराव थांनो हासिगोन Many congratulations! Wow! लावदुम आरो मेब्ला नोंसोरनि पारफरमेन्सखौ नायनानै जोंनि जाजेसफ्रा जोबोद मोजां मोनबायनो आरो बिसेसकै सामब्राम खान साराथ' जोबोद मोजां मोनबायनो आरो नोंसोरखौ पास खालामबाय आरो लोगोसे क'क्राझारावबो थांनो लेंबाय दा बेनि सायाव नोंथांमोना मा फोरमायनो सानगोन जोङो जोबोद गोजोननाय मोन्दों आरो जोबोद खुसि मोन्दों जे जाजेसफ्रा जोंनि डान्सखौ फसायबाय आरो बे जोंनि खाट्रा डान्सखौ मोजां मोननानै जोंखौ क'क्राझारावबो लेंहरबावबाय दा बेनिफ्राय देरसिन खुसि जोंहा मा दंबावो आं सिमाङावबो सानाखैमोन जे जोङो क'क्राझाराव थांनो मोनगोन होननानै ओंखायनो जोबोद खुसि नंगौ नामा औ नंगौ थेंक इउ जोबोद साबायखर जोंनि मानगोनां जाजेसफोर जोंखौ सायख'नायनि थाखाय दा जोङो दिनै बे खाट्रा डान्सखौ मोसादों जोङो प्रमिस खालामो नेक्स्ट टाइम जोङो डेन्जार डान्स मोसानानै देखायबावगोन होननानै बे सुपार हिट श'आवहाय बेनि थाखायनो जोङो जोबोद थेंक इउ होनो आरो साबायखर जासियो थेंक इउ स' माच लोगोफोर भिडिअखौ जोबजासिम नायबायबा नोंथांमोना भिडिअआवहाय लाइक आरो कमेन्ट खालामलांदो आरो जोंनि चेनेलाव दिनैसो गोदानबा नोंथांमोना गाहायाव थानाय साबस्क्राइब बाटनखौ थुनानै गालांदो आरो खाथियाव थानाय बेल आइकनखौबो नोंथांमोना थुनानै लादो जाहाथे जोंनि गोदान भिडिअसफोरखौ नोंथांमोनानो सिगांसिन नुबोनो मोनो थेंक्स फर वाचिं लोगोफोर थेंक इउ गोजोन्थों